लोगोफोर मोननायावसो आं मोनबाय लोगोफोर ओमफ्राय नै इयाव दुन्दिया बाथोनबो अलप देना लाबाय आं नै आंना देग्रायाबो टेक्ला क्ला खारहाय आं बैसा पिपि ओमफ्राय नै कारजि अलप बिदि हाना लाबाय ओमफ्राय नै दालियाव आङो जेबो होनाय जाखाया दे दहायनि खोथा हादोंना लोगोफोर खालि दुन्दिया आरो संख्रिल' होबाय आरो खुलुमबाय सनाफोर नै सानजौफुनि बोथिसे अमा बेदरदो थेब्रे जालायनोसै लोगोफोर फारसेथिं दुन्दिया बाथोन कारजि दालि बयल बिनो लोगोफोर आरो जेबो बानायदिया होमबा जाहोलांसै लोगोफोर नायलांबाय थादो सनाफोर नै आं जाबायानो दै बेदर नुबा आरो थाबाय थानोथ' हाखाया लुगैनाया बारा जाखायो ओमफ्राय दुन्दियाखौनो होख्लायग्रोनोसै आङो फार्स्टआव दुन्दिया बाथोन होनबा जा मोजां नाङोना बिनासो ओमफ्राय आरो कारजिखौ दालि थाबाथाय गोथाव नै अमा बेदरा गेदेरथारखा हालायाखै आं मख'नो सोना होखाबाय मखा मखिनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं जाहोलांबाय थानोसै दालिया रुनायबा मोजां मोनजायो दुन्दियाखौ हाना होआखैना ओरैनो जाजोबदों जाबाय जाहेन Lakodnya aja kan. Dari itu kasih betapa Malaysia lah nona. Thằng gì không? Leo mà Haman là nó làm hay ta thay cho cái gì ăn rồi thì phải xuống liền. Rồi sao? Ada kita bergatar ya. Phương tiền này được lồng ra lồng đi. Ở đến tiền này được. Đây giúp bé. Đèn ra được hết.
नै जाखांबाय लोगोफोर जाखांलायबाय दे लोगोफोर अमा बेदर बाथोन खाजि दालि बयल होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन होमबा गासैखौबो बाय बाय